ক্ষুদ্র ক্ষুদ্র যিবিলাক কাম কাজ হৈ আছে প্ৰত্যেকটো কাম আমি চাই আছো যাতে ৰাইজৰ উন্নয়ন হ'ব পাৰে। আমাৰ ঘৰ হ'ল আগৰ চৰকাৰৰ সময়ত 59,000 ঘৰ হৈছিলে 17 বছৰত, আমাৰ দিনত নীতি সেইটোৱে হ'ল ৰাজনীতি। আজি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে ভাৰতবৰ্ষ 5 বছৰ য'ত মানুহে হাঁহি মুখে সময় কটাব পাৰিছে। बिराद लासिं रायजो राजाफोर दिनै प्रमद बन्दु बिथांनि मिटिंआव मा रोखोम जायो नुबाय दा डेन्जार ना। दिनै बिथांमोना मा जायो सियारासो दिनैनि दिनाव माने बिथांमोननि मेल मिटिंफोरखौ खोनासङो ओरैबायदि लोगोफोर। बे जाहैबाय मोनसे परिबर्तन प्रमद बन्दु बिथांनि। दिनै बिथांमोननि मिटिंआव सियार टेबोलफ्रा खोनासङो आरो मानसिफ्राबो मा जायो उल्था खिथु जानानैसो प्रमद बर' बिथांनि डायलगखौ खोनासङो आरो। दा मा बुंबावनो, दा बेनो जाहैबाय बे सियार टेबोल बिथांमोनानो जाहैबाय प्रमद बन्दु बिथांनि माने सरकार गोग्लैनायनि मोनफा मोनफा माने सावगारि आरो रायजोफोर। दा बेफोरखौ नायनानै लानाया बिराद मोजां। दा बिथांमोना दिनै फैगोन समाव माने मा होनो जिर' जानो थांगासिनो दं आरो जिर' मोनसे जिर' जागोन फात्तायानो गैया रायजोफोर। आरो बिथांमोना दिनै जाख्ल'नो रोङै सरकारमोन ना रायजोफोर। आं दा मोनसे भिडिअ खिन्थालांगोन। दिनै बिथांमोना बै समाव बुंदोंमोन जुदि PMAY बा जिखुनु स्किमनि नामाव जुदि बे UPPL गभर्नमेन्ट UPPL सरकारा जुदि जाख्ल'योबा थाइसे थाइनै जुदि जाख्ल'योब्ला माने दोलोनिफ्रायनो माने आउट खालामनाय जागोन होननानै प्रमद बन्दु बिथाङा बुङाखैमोन होनबा रायजो बुंदोंमोनब्रा फाग्ला। जेनेबा बै समाव बुंनाय बाथ्राफ्रा दासिमबो माने ससियेल मिडियायाव रोखा रोखा दं। माने नायबानो बे जिनिसा रिभाइन्ड जायो आरो। दा बैफोरखौ नुनानै बिथांमोना लाजिया। दा मा बुंबावनो नङा होमब्ला। ओरैबायदि दा दिनैनि जेनाखि सम जेनाखि थासारि, दिनै प्रमद बन्दु बिथांखौ सोर मोजां मोनबावनो। दिनै बिथांमोना बै समाव भटनि नामाव नङा होमब्ला गाव गावखौ सरकाराव लाबोनायनि मुङाव गोबां माने रादाय बेफोरबो दिनै मोनसेबो जायाखिसै। रायजो राजानो जे बाथ्रा होदों बेफोरखौ माने बाद होदो नङा होमब्ला। दा लासिं सिं रायजो राजाफोर, आङो माने बे दुनियायाव जाख्ल'नो रोङै सरकारखौ नुफेराखैमोन आरो माने प्रमद बन्दु बिथांनि खोथायाव बुंनांगोन जाहैबाय आरो। माने बे बुहुमाव जाख्ल'नो रोङै सरकार गैयामोन प्रमद बन्दु बिथांनि दिनाव आरो नङा होमब्ला। गासिबो माने जाख्ल'नो गोरों सरकारसोमोन फाग्ला बबे दुनियाव नुखो नङा होमब्ला। सरकार जानानै थाइसे थाइनै जाख्ल'यै। दिनै बिथाङा गावनो बे BTRनि CM जालायबाय। दिनै बिथाङा जाख्ल'वाखैल' होनो, नाथाय दिनै बिथांमोननि जेनाखि सेलादार बेलादार बे प्रमद बन्दु बिथाङा बेसेबां पारसेन्ट लानानै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं, जाख्ल'गासिनो दं नङा होमब्ला। दा लासिं सिं आरो दिनै रायजो राजाफोर बिराद माने बुंबाबो माने बुंनानै फोजोबनो हाया आरो ओरैबायदि अबस्था। दा बै समाव बिथांमोना बुंदोंमोन साख्रिनि नामाव नङा होमब्ला। साख्रिनि नामाव थाइसे थाइनै जाख्ल'आ बिथांमोना। दा साख्रिनि नामाव जुदि थाइसे थाइनै जाख्ल'आबा दाख्लि जेनाखि साख्रि ओंखारदों बे साख्रियाव दिनै बिथांमोना लाख लाख थाखा रां लानानैसो साख्रिखौ होदों होननानै दिनै बिथांमोना ससियेल मिडियायाव ओंखारगासिनो। दा बेनो प्रमद बन्दु, नोंथांमोननि बे जाख्ल'नो रोङै सरकारा लाजिनांगौलै बन्दु, लाजिनांगौ। आरो जुदि लाजिनो रोंनायमोनबा नोंथाङा बै अमा गन्द्राफ्रावसो हाबनानै थानांसिगौ दिनैनि दिनाव। दा ओरैबायदि लासिं सिं। दा दिनै नोंथांनाव लाजिनाय दंमोनब्ला, नोंथांनाव साननो हानाय गियान दंमोनब्ला, आरो नोंथाङा बै समाव होनाय कमिटमेन्टफोरखौ जुदि गोसोआव दंमोनब्ला, दिनै बै थाइसे थाइनै जाख्ल'ग्रा जेनाखि अफिसार बिथांमोनखौ नोंथांमोना दोलोनिफ्राय मानो आउट खालामनो हादा नङा होमब्ला। आउटथ' खालामनो हानांगौमोन। जिहेतु नोंथाङानो बै जाख्ल'नायाव जुरित्थ दं। दिनै बै जुरित्थ दंखायनो दिनैहाय नोंथाङा जेबो बुंनो हाया आरो। माने माबा मोनसे जुदि बाथ्रा बुङोब्ला बे दायनां फोथेनां बे प्रमद बन्दु बिथांनावनो ज' गोलैगोन होननाय जायो आरो। दा बिनिखायनो दिनै बिथांमोना जाख्ल'नायनि नामावबो जेबो बुंनो हाया। आरो नैबे समाव बिथांमोना जाख्ल'आबानो उफाय गैला नङा होमब्ला। जिहेतु दिनै बिथांमोननि जेनाखि मेल मिटिं, बै मेल मिटिंफ्रावबो दिनै माने सियार टेबोलफ्रासो माने खोनासंसै दुखुनांथावना रायजो राजाफोर फाग्ला। ओमफ्राय बे मानसिफ्राबो माने उल्थासो मोखां जानानै खोनासङो आरो। दा बेनो जाहैबाय मोनसे प्रमद बन्दु बिथांनि माने मोनसे परिबर्तन, माने प्रमद बन्दु बिथांखौ मुगैनायनि मोनसे परिबर्तन आरो रायजो राजा लाजिनांगौना बिराद बरिया।
बे परिबर्तन बेफोरबायदि उल्था खोनासंलायनाय माने सियार टेबोला अबेबा मिल मिटिंखौ खोनासंलायनाय बेफोरबायदि माने परिबर्तन सरकारखौ जों नुवाखैमोन रायजो राजाफोर नङा होमब्ला दा प्रमद बन्धु बिथांनि दिनाव जों मा नुदों मा नुवाखै जों गासिबो नुबाय आरो दा नुजोब्बाय आरो नुनो माथो बाखि दंबावो नङा होमब्ला आरो बै सासे सानै जाय बिथांमोनहा माने प्रमद बन्धु बिथांनि मेल मिटिंफोरखौ गोसो मोदोम जिउ होनानै खोनासंदों बै बिथांमोनहा आरो रासिन साननो गोनां होननानै आं बुङो आरो दिनैनि नैबे खेथ्रआव नैबे जाथिनि अलखर समाव जुदि बै प्रमद बन्धु बिथांखौ मदद होग्रा आइ आफा रायजो राजाफ्रा माने बांद्राय सानाब्लाबो एसे सिन्था खालामनानै सानोब्ला नुहुरगोन आरो प्रमद बन्धुआ जोंनि बर' जाथिखौ माने गोजौ लामाजों लांदों ना गाहाय लामाजों लांदों ना माने गेजेर लामाजों लांदों बेफोरखौ सिन्था खालामनांगोन आरो रायजोफोरना माने बेफोरबायदि आरो दा बुंनांगौआथ' अनेक बाथ्रा दंमोन अब्लाबो माने बुंजोबनो हाया भिडिअफ्राबो बांद्राय लिलि लाला जालाला लांजोबो दा मा फाग्ला थांखियानो थां भिडिअ बानाय नालाय होनलाबायो आरो बै इउपिपिएल सापर्टारफ्राथ' नायनो हाखाया फाग्लासो खिन्थु दा सोलायबाय आरो ओरैबायदि सोलायबाय जोंखौ जे समाव माने ज्राव ज्राव रायोमोन कमेन्टफ्राव ज्राव ज्राव बखियोमोन दिनै बेफोर टटेलि सोलायनानै निउट्रेलाव फैनानै दा जोंखौनो सापर्ट होग्रा जाबाय बिपिएफ दोलोखौनो मोजां मोनग्रा जाबाय आरो दा फैगोन समाव बिपिएफ दोलोआ बिनिखायनो बिराद स्ट्रंआव फैगासिनो दं कुनु इसोर मोदाय भगबान माने बुहुमनि जेखि माने बारहुंखा सारअन्थाइ माने हेंथायानो फैया मानो हाग्रा बा महिलारि सारखौ सरकार दानायाव रावबो माने हेंथा होनो हाया आरो रायजोफोर नायबाय थाबानो जाबाय गासिबो साख्रि मोनैफ्रा गासिबो दाहो जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्तन खालामनांगौ साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ आं बावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।